गिबि समनिफ्राय धोरोमखौ जोङो लाबोजेनदों। बेनिफ्राय फैयै फैयै 1938 मायथाइसिम बे रुंसारि जाफैबाय। 1938 मायथाइनि 8 मेनिफ्राय जोङो फैयै फैयै इंराजि 1975 मायथाइनि 1 सेप्तेम्बरसिम आरो बेखौ दानख'बावोब्ला जोंनियाथ' 38 बोसोरसो आनो गेप जाना थाबोदों आरोखि आफादा गैयामोन बे समाव। नाथाय ब्रह्म धोरोमखौथ' बर'फ्रा लाखाबाय। ब्रह्म धोरोमखौथ' गुरुदेबनिनो धोरोम होननानै बर' हारि फोसाबनायनि मुङावनो आरो सासे गावखौ सयभथा सोदोमस्रि गोनां सुबुंसाय हिसाबै दानो हानायनि मोनसे बेवहाय खान्थिफोर दङ। बेहाय शास्त्रजों सोमोन्दो गोनां आरो बे ब्रह्म धोरोमखौ आजावोब्ला जों आध्यात्मिक गियाना जौगाखांबोयो होननानै जोङो बै समावनो गोबां बर' हारिनि गोबां रायजो राजाफ्रा ब्रह्म धोरोमखौ आजावबोखादोंमोन। आजावबोनानै 1938 मायथाइयाव बे जेब्ला रुंसारि जालाङो, रुंसारि जाखांनायनि उनाव बियो आफाद हिसाबै थाद्रायनाय जायाखै, ब्रह्म धर्मनि सिबियारि हिसाबै जानानै थादों। नाथाय गुरुदेबनि शिष्यफ्रा गोमानानै थाङाखै। गुरुदेबनि शिष्यफ्रा बै समाव बिराद राफोद आरो बिसोर आध्यात्मिक सम्पन्न बेक्ति गोजामोन। बे समाव समाज दाफुंनायनि बिराद मोनसे गोहोम गोग्लैथारदोंमोन आरो गुरुदेबनि आदर्शआ बै समावनो एकदम मैखोमै खायसे खायसे गियानि बै समनि सानसुमैफोरनि गोसो गोरबोआव हाबहाबना थानायखाय ब्रह्म धोरोमनि बोलोफ्रा गोबां रादोंमोनबो। समाज बिथिङावनो जा हारि दानायनि बिथिङावनो जा जोबोद राफोद जाबोदोंमोन। बेबायदि अबस्था माने बै समनि शिष्यफोरा गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि शिष्यफोरा थालांनायाव जोंनि ब्रह्म धर्मनि लामाया जोबोद गोरायै थालांदों। 38 बोसोर बेवहाय आफाद गैयाजासे लांदां जानानै थादोंब्लाबो रावबो ब्रह्म धर्मनि मानसिफ्रा सिग्लिफिकेट जानो खाबु मोनाखैमोन आरोखि। 38 बोसोराव मा जायो मा जाया, दा जोंनि आफादानो 48 बोसोरावसो आगान होफैदों जोंबो दा, नङा होमबा? मा 38 आरो 48 बोसोर, जों 48 बोसोराव दिनै बेसेबां डेभेलप जाखो, 38 बोसोर आफाद गैयियाव जों माबायदि जाबोखो? रावबो हानि जाबोआखै। मानोना ओरैबायदि मोनसे आस्था निस्था भक्ति श्रद्धा नों ब्रह्म धोरोमनि गेजेराव मोनबोदों। नियम निथिया एसे खम बेसे जानो हागौ दिनैजों बै समनिजों एसे खम बेसे, माने मुगा लायै मुगा माखासे सरकारनि परिबेसफोरा एसे सोलाय सोल' जाबोयो, बेखौ लानानै आरोखि। दा फैयै फैयै दिनैनियाथ' आरो गुवारसिन जाबावबाय। दिनैथ' जों शास्त्रखौ बयबो मोनफुंजोब्बाय, जाय शास्त्रखौ गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ जोंनो गथायनानै होफैदोंमोन। जाय शास्त्रनि हेफाजाबजोंनो बेजों हारि मोनसे दाफुंनायनि मोनसे सिन्थाखौ खालामनो हादोंमोन। जाय शास्त्रनि गेजेरजों गंसे न'खराव बे धोरोमखौ आजावनायनि उनाव बे न'खरा गोग्गो जाफुंसारनायनि मोनसे माबाखौ होफैनो हादोंमोन गुरुदेबआ। आरो बे शास्त्रनि गेजेरजों जोंनि जिबनखौ जों जुदि सौसिलांनो हायोब्ला पूर्णांग जिबनाव जों सुख शान्ति दानो हानायनि मोनसे धोरोमखौ जोंनो होफैदोंमोन। अब्ला बे धोरोमा सहजाव बायनानैबो थांखाया, दिनैबो बायनाय नङा, भबिष्यतावबो बायनाय नङा। बेबायदि अबस्थायाव जोङो दिनै धोरोमखौ ब्रह्म धोरोम हिसाबै जों गोबानानै लानो हादों आरो गोग्गानानै लानो हादों। नाथाय बेवहाय आं सरसा खालामनायनि सिगां बे बाथ्राखौ बुंगोन, गुरुदेब कालिचरण ब्रह्मखौ जोङो भारतारि जायफोर बिराद गिदिर गिदिर समाज फोसाबगिरि बा समाज दाफामगिरिफोर दङ, भारतारि माखासे गेदेर गेदेर राजखान्थिगिरिफोर दङ, भारतारिफोरनि गेजेराव बिराद गिदिर गिदिर जारिमिनगिरिफोर दङ, भारतारिफोरनि गेजेराव बिराद गिदिर गिदिर धर्म महापुरुषफोर दङ। बे महापुरुषफोरनि गेजेराव जोङो गुरुदेब कालिचरण ब्रह्मखौ जेब्ला बे एखे सारियाव फज'नानै जों रुजुगोन, अब्ला रावखौबो गेदेर उन्दै जों मोननाय नङा। गुरुदेब कालिचरण ब्रह्मखौबो समानैनो जों नुनो मोनगोन आरोखि। जों गौतम बुद्धजों रुजुनो हायो। गौतम बुद्धआ जाबाय सनातन धोरोमनिफ्राय फैनाय, भारतआवनो जोनोम जानाय बे सासे गौतम बुद्धआ मा होनो जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि 623 बोसोर सिगांनो जिसु ख्रिस्ट'आ माबाया गौतम बुद्धआ जोनोम जादोंमोन बियो। दानि दिनाव जेनेबा नेपालाव गोग्लैबाय, बै समावथ' मोनसे महाभारतआनो सोलियोमोन नालाय 623 बोसोर सिगांनो बियो लुम्बिनी होननाय आथिखालाव नेपालाव गोग्लैबाय। बेवहाय गौतम बुद्धआ जोनोम जानानै अब्ला बियो बे समाव गौतम बुद्ध होननाय मोनसे बौद्ध धोरोमबो गैखायामोन बे महाभारतनि उननि समनि खोथाफोराव। अब्ला बे समाव मा सोलिदोंमोन? सनातन धोरोमानो सोलिदोंमोन। सनातन धोरोमानो गुवारै सोलिथारदोंमोन। बे सनातन धोरोमावनो बे गौतम बुद्धआ सासे राजकुमार, माने राजकुमार मोनब्लाबो, इसिबां धनि मोनब्लाबो बिसा न'खरनि राजानि फिसाला सासे राजकुमार जानानै गराय मैदेर धन सम्पदनि खोथा मा साननांगौ जाखो? रायजो बेंनायनि खोथा मा साननांगौ जाखो? नङा होमबा? राजानि फिसाया
बेबायदि राजानि फिसायाबो जे धर्मनि फारसे आस्था निष्ठा भक्ति ऐश्वरिक गुनफोरा थायो बेफोर जोंनि थाखाय जोबोद माने रायखांजाथाव आरोखि दा बे समाव बियो गावनि बिमा बिफानि सम्पति एबा बिमा बिफानि रायजोनि फारसे सिन्था खालामनायखौ एसे नारथ्रोदथ'नानै धोरोमनि प्रति बिनि आस्थाया बांद्राय जानायाव बियो सनातन धोरोमाव थानाय आलुर कालाम होननाय सासे व्यक्तिनि खाथियाव धोरोम गुरुनि खाथियाव बियो दीक्षा लाहोयो बे जाबाय सनातन धोरोमनिनो सासे गुरुमोन बे आलुर कालामनि खाथियाव थांनानै बियो धर्म दीक्षा लाहोयो दा दीक्षानि गेजेरजों बै समाव सनातन धोरोमनि गेजेराव माखासे बेबायदिनो प्रथा दंबोखायो जों ईश्वरखौ मोननो थाखाय भक्ति खालामनोब्ला ईश्वरनि खाथियाव जों जब ध्यान धारणा खालामनाय बे प्रथाया दंबोखायो दा बे प्रथानि गेजेरजोंनो बे समाव जों सिद्धार्थ होननासो मिथियोमोन ना सिद्धार्थ होननासो मिथियोमोन बे गौतम बुद्धखौ बियो जब ध्यान धारणायाव थानो हमो थायै थानानै बेनि ध्यान धारणा खालामग्रा जायगाया जाबाय फांसे फाख्रि बिफां बे फाख्रि बिफांनि सिङावनो बे जब ध्यान धारणा खालामबाय थायो आरोखि ईश्वरनि प्रति बियो ध्यान धारणाया जेब्लायबो लोहाबनानै थाबाय थायो बिदिनो बियो बहुद बोसोर बेबायदि ध्यानाव थायै थानानै 35 बोसोर बैसोआव बियो माबा मोनसे आबिर्भाब जाखांफैदोंमोन गियाननि मोनसे आबिर्भाबा फैदों बिनि जोनोम जानाय समाबो खिन्थु मुंख'जाथाव बैसाग दाननिनो बेबो पुर्णिमा तिथियावनो गोग्लैजेनदों पुर्णिमा तिथि बैसाग दाननि पुर्णिमा तिथि जाय मोनजेनो बे पुर्णिमा तिथिनि बिनि जोनोमाबो आरो 35 बोसोरनि फरे बे जेब्ला जब ध्यान धारणा खालामै 35 बोसोरा बुंजाखांनानै बिनि गियान आबिर्भाब जाफैनायाबो ऐश्वरिक शक्तिनि मोनसे आबिर्भाब जाखांफैदों ध्याननि गेजेरजों उपलब्धि जाफैदों दा बे गियान बोध जानाय तिथियाबो जाहैबाय बै समाव बैसाग दाननिनो बेबो पुर्णिमा तिथियावनो मोनफैदों आरोखि बेबायदि जोनोमाबो बुद्ध पुर्णिमा होननानै जों बेखौ बुङो बेनिखायनो बैसाग दाननि पुर्णिमायाव आरो बिनि गियान आबिर्भाब जाखांफैनायाबो बैसाग दाननिनो पुर्णिमा तिथियाव गोलैफैबाय दा बे पुर्णिमा तिथियाव माबा फैनायखायनो बेखौ बुद्ध पुर्णिमा होननानै गनायो माने बिनि आबिर्भाबा जाखांफैनायखाय आरोखि गियाना दा बेबायदि जाखांफैखांनायनि उनाव बे लासै बिनि गियाना जेब्ला बिस्तार जाखाङो बिकास जाबोबाय जौगाखांबोबाय ओमफ्राय बिनि जिथु आध्यात्मिक शक्तिफोर बियो जौगाखांबोयै गोबां बियो बे धर्मनि आचरणफोरखौ धर्मनि गियानफोरखौ बियो प्रसार खालामनो हमबाय दा प्रसार खालामखांनायनि उनाव बिनि माखासे फलोवार्सफोर गोबां फैबाय माने सोलोंसाफोर फैबाय सोलोंसाफ्रा बिनि गुनखौ बुजिनो हमबाय बे ईश्वरनि महर माखासे जिथु अबतारि शक्तिफोर बे गौतम बुद्धनि माबायाव नुनो मोनबाय लासै बेखौनो माने बे बुद्ध एबा गियाना जाखांबोनाय लोगो लोगो बेखौ बुद्ध देव माने मोदाय बौद्ध माने गियान बेद माने गियान बोध माने गियान मोन्दांथि आरो बौद्ध माने गियानि बेनिनो आबुं गियाना बेनाव आबिष्कार जाफैदों आरोखि बेखौ बौद्ध होननानै बुङो बौद्ध देव मानेथ' मोदाय बायदि जाहैबायना बेबायदि आरोखि ओंखायनो बे गौतम बुद्धआ बेखौ गौतम होननानै बुंनाय जादों बिनिफ्राय लासै बौद्ध धोरोमनि प्रसारा बेनिखायनो जुरिजेनबाय आरोखि दा होमबा बौद्ध धोरोमा गौतम बुद्धनि दारैसो प्रसार जाफैजेनदों बौद्ध धोरोमखौ गायसनगिरिया सोर गौतम बुद्ध होननानै जों दा जेरै थोंजों बुजियो होमबा बेखौ जोङो नोजोर बोदोलाय दानिया गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ गिबियाव मामोन जोंनाबो बाथौ धोरोमानो खामोन ना बाथौ धोरोममोन लासै बियो 1902 मायथाइयाव चरन मण्डल बे गावसिनि काजिगावनिफ्राय ससे थांनानै सिलाय बिक्रि बादा होननाय दङ मोनसे माबायाव सिलाय दै खाथियाव मोनसे दंफां बिफु दं आरोखि दंफां बिफु माने दंफां फानग्रा बायग्रा बेनिफ्रायनो ओरैहाय बांलादेशआव लाङो म्यानमाराव लाङो बेनिफ्रायनो ओरै साउथ करियायाव लाङो बेनिफ्रायनो इउरपआव लाङो बा बे समाव एखेबारे नैबे माबायाव साल बागान क'क्राझार बे पर्बजरायाव गासिबो साल गोजा ओमफ्राय बे दंफांखौ बिसोर गोदानै दाननो गोनां जाया बै समाव बेयाव दाननो माबायदि जायो बिराद गोजाम माने साल दंफांफ्रा गोग्लैलाबायनानै थाजोबखानाय आरोखि बेबायदिनो बर'फ्रा दंफां दानग्रा नंबोखायामोन गिबियाव बनेफ्रा दाननो हागौ नाथाय दंफां फख्रायग्रा नङामोन माने बे दंफाङा मुरुनानै थालाबायनायखौनो बिसोरो दाननानै फाननो हाया ओरैबायदि अबस्था बिराद गिदिर सिरि जानानै गोग्लैनानै थानानै बे दंफांफोरखौनो बिसोरो फानथिंबायग्रा मोनसे जिबुमोन आरो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ बे दंफां फाननायनि माबाखौ लाइसेन्स लानानैसो फानाखै होनबा जारिमिनाथ' खोन्थादोंना जिउ खौराङाव
ब्रिटिश गभर्नमेन्टनिफ्राय बियो दंफां फाननायनि मोनसे लाइसेन्सखौ होनानैसो बै बिक्रि बादा मानेथ' मोनसे थाग्रा खुलि बे दंफां फानग्रा सिलाय दैसानि खाथियाव थानाय सिलाय बिक्रि बादा होननानै बुङो बेखायनो बिसोरो बेवहाय थायो आरोखि बेहाय सरन मण्डल मोनसेनि ग्रुपआ थायो बेवहायनो ओरै म्यानमारनिफ्राय फैनाय बांलादेशनिफ्राय फैनाय ओमफ्राय मैमोनसिंनिफ्राय फैनाय बिनिफ्राय लाना थाङो नावजों बे घाटनिफ्राय लाना थांनानैनो थाङै थाङै ओरै साउथ करिया मोनहैबाय ओमफ्राय ओजोंहाय माने इउरपफोर मोनहैबाय बेफोराव बे दंफांफ्रा साप्लाय जायोमोन आरो दा बेवहायनो सानसेखालि सानदुं गोसायाव बेबो बैसाग मासआनो जानांगौमोन माबाया सरन मण्डला बे बादायाव उन्दुना दंबाय थायो ओमफ्राय कालिचरन ब्रह्मआबो बेबो बेनिखालि सानसुआव थाबायना थांदों न'निफ्राय काजिगावनिफ्राय थाबायना थांनायाव मेंबाय बियो सानसुथिर ओंखाम जाखांनानै थाङैनो फ्राय 1-2थासोआव मोनहैदों आरोखि अब्ला बियो बे माने मोनसे खाथुवा दं नालाय बेहाय गोलांलाबायो गोलांनायाव बोरैबा ओरै गान्दुथिं नायलाबायनायाव बे मोनबाय बे गांसे सानैसो बिजाब बे बिजाबखौ जेब्ला नायनो हमो बे बेजों सासे ओंखाम जागासिनो दं सरन मण्डला बे आरो बे लेखाखौ नायगासिनो दङ बे नायनायावनो माने बोरैबा थाब मेंनायजों बबेबा गांसे बिजाबखौ नायोबा मन'जुग होफ्लाङोलाय जोंबो जायोना मालाबा मेंफु होनायाव माबा मोनसे लेखाफोर नायोबा गोसोआ थाब माने एट्रेकसन जायो गोथौसिम थाङो बेबायदि जेरै जों दा मालाबा मबाइल नायबाय मेथाइ खननायाव गोसोआ थाब थांफ्लाङो सद्र' बे सरन मण्डलनि खर'सायाव मोननाय सानिथ' क्रियाखौ बे नायनायावनो गोसोआ बोगथाबलांदों आरो बे गोसोआ बोगथाबलांनाय माथो बे तत्त्वआ गासैबो धर्मनि बाथ्रा दं आरो धर्मनि गुबै बाथ्राफ्रा बेयाव हाबना दं आरो बेहायथ' रावबो जिब जुनारनि बुथारनाय दानथारनाय बाथ्राबो गैला बेहायथ' तत्त्वफ्रा खालि सान अखाफोर अखोरां बार दै अर हा बेफोरनि बाथ्राफ्रा रचना खालामजाबाय सानैथ' क्रियाखौ बोलाजेननानैनो जि मोनो सानैथ' क्रियानि ओंथिया मा जि खामानिखौ मावबाय थायोब्ला नोंनि आध्यात्मिक गियाना जुदि भाबै बियो जौगाखांबोगोन खोमसि समाव जेब्ला नोङो सलाय सुखांना होगोन अर सुखांना होगोन अब्लासो स्रां जागोन बेबायदिनो अगियान अबस्थायाव थायोब्ला जोङो गियान मोननो थाखाय गियाननि दरखार जानानै फैयो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जि मोननानै बिनि गोसोआ बोगथाबलांनानै बिनिफ्रायनो बिनि धर्म गांहाबनाय धोरोमनि मोनसे माबाया आबिर्भाबा फैजेनदों बेखौबो जों लानो हायो नङा होमबा बिनि आबिर्भाबा बेयाव फैदों बे जुदि बिनि खाथियाव थांदोंब्ला आलर खालरनि खाथियाव थांनानै बे बिखा लाहैदोंबा थिग बे सानैथ' क्रिया बिजाबनि माबाजोंनो फरायनायनि सिरिनैसो बाथ्रानि ओंथिखौ लानानैनो बे कालिचरन ब्रह्म लासै बिनि गोसोआ धोरोमनि प्रति माने बिराद गांहाबनाय उखैहाबनाया फैबाय आरो बिराद गांनाय फैबाय बेनाव माने बिनि ओंथिया माबायदिमोन बेखौ आं बहा मोनगोन बेबायदिनो बे सरन मण्डलनाव सोंबाय बे बिजाबखौ बहा मोनगोन बे गासिबो सरन मण्डलाव सोङै सरन मण्डला खोन्थाबाय जे ओरैबायदि राजानि हिनजावनिफ्रायसो आं बेखौ मोनबोदों राजानि बिसि राजा बै धुबुरि माबायाव थायोमोनथ' बागान माबा दंमोन दुमुनि साहा बागान बे दुमुनि साहा बागाननि मालिक बेखौ राजाया सामलायोमोन बे राजाजों ओमफ्राय कलिकातानिमोनथ' बिसोरो थांलाय फैलाय ओमफ्राय बे राजानि हिनजावा माबानि परमहंसनि शिक्षकामोन आरोखि बेबायदि आं बिनिफ्रायसो मोनबोदों मादों होननानै खोन्थाबाय आरोखि दा बेबायदिनो मोनबोबाय नालाय बेखौ बोरै लोगो हमनो हागोन दाना लोगो हमनायनि बेब'स्थाखौ सरन मण्डलमोनखौ सोरबा लोगो लानानै बे माबाखौ हमहैयो आरोखि लोगो हमहैयो राजानि न'आव थाङो राजानि न'आव थांनानै बे माबाजों आइजों रायलायनानै होनब्लासो बियो माबायाव कलिकातायाव थांनायनि मोनसे एड्रेसखौ होबाय दा एड्रेसखौ होबाय जखन बे थांबाय आरो ज'नो बिसोरो साथाम ना साब्रै थांदों बिसोरो कालिचरन ब्रह्ममोना थांनानै हजोंहाय परमहंसखौ लोगो हमबाय परमहंसखौ लोगो हमनानैनो बिसोरो धोरोमनि गोबां बाथ्रा सावरायबाय धोरोमनि गोबां बाथ्रा सावरायनानै गावनि उखैनाय गांनाय धोरोमनि बाथ्राफोरखौ बेफोर गासिबो सर्बस्व खोथा बाथ्राफोरखौ परमहंसजों सावरायनानै परमहंसनिफ्रायबो गियान आरजि खालामनानैसो बे मोनसे ब्रह्म धर्म हिसाबै नङा माने सत्य धर्म हिसाबै बे समाव धर्मखौ सत्य धर्म होननानैसो बुङोमोन परमहंसआ जे धर्मखौ फोसावदों जायखौ जों बेवहाय सानैथ' क्रिया परम कल्याण गीता अमृत सागर होननानै जायखौ रायलायो बे धोरोमखौ अब्ला परमहंसआ मा होननानै मिथियोमोन सत्य धर्म होननानै बुङो बे सत्य धर्मआ बबेनि अंश बे सनातन धर्म नङा होमबा सनातन माने जाय धोरोमा जेबो बायाबो जियाबो गोमोरनोबो रोङा जोबनोबो रोङा सानाबो गोमोरनो रोङा बे सनातन अरा गोमोरनो रोङा बे सनातन बारा बारगानाय नङा बे सनातन दैया जोबस्रांनाय नङा बे सनातन हाया जोबनाय नङा बे सनातन ओंखायनो सनातननि धर्ममोन ओंखायनो बेखौ सत्य सनातन होननानैबो बुंनाय जादों बेनो सत्यमोन आरोखि
दा बे सत्य धर्मखौसो परमहंसआ प्रसार खालामबोदोंमोन। दा बे सत्य धर्मखौ प्रसार खालामनायावनो सत्य धर्मनि प्रति गुरुदेव कालीचरण ब्रह्मआबो दीक्षाखौ आजावो बेबायदि आरोखि। अब्ला बे जेब्ला दीक्षाखौ आजावखांबाय धर्मशास्त्र बे अध्ययन खालामबाय 40-45 बोसोर बैसो जाबाय। 3 बोसोर बे परमहंसजों थांलाय फैलाय खालामनानै बियो आचरणफोरखौ सोलोंदों जे धर्म गियान आचरणा मा बेबायदि आरोखि। परमहंसजों 3 बोसोर बियो मोजां धोरोमनि सोलोंथाइ लाखांनायनि उनावसो बे धोरोमखौ गुवार भाबै बाथ्रानि खोथाफोरखौ माबाफोरखौ ओंथिफोरखौ गुवार खालामफिननो हादों। दा बेयाव ओजों दीक्षा लाबाय फैबाय 1905 नाथाय बियो खामानिखौ मावजेनदों 1906निफ्रायसो आरम्भ खालामबोदों। 1 बोसोर थादों बियो बेबायदि। दा बेनि उनावसो लासै लासै मा खालामखो बे समाव जोंनि बर'फोरनि गेजेराव आसामाव मोनसे बारहावा सोलियोमोन जे जोंनाव बाथौ धोरोमानोखा। बाथौ माखौ बुजियो जों तत्वखौ लानानै जों बुजिनो हायो। जेरै सनातन बाथौ माने माने मोनबा, तत्व माने बे मोनबा सान्थौ नङा होमबा? बा माने मोनबा, थौ माने गोथौ, गोथौ माने आध्यात्मिकखौ बुंहरबाय जों। बे आध्यात्मिक माने पुर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपखौ जों बुंहरो आरो मोनबा तत्वनि सिङाव बियो हाबनानै दङ। दा बेखौ लानानैनो एखे बराबर। दा होमब्ला परमहंसनि खाथियाव जिथु दीक्षित जाहैबाय सत्य धर्म, उनाव बेखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनि परिबेसखौ नायनानै बे सत्य धर्म होनब्लाथ' बेवहाय जेराव आन्दायगोनसो बे समाव। होमबा जों मा धोरोम लानांगोन? जों खृष्टानादि नाम लाना फैबायना। खृष्टान मिसनारिफ्रा बे समाव जि सोबाय आरो माखासेफ्रा माबायाव बामोनाव जि सोलांबाय खायसे जोंहा अनुकुल ठाकुराव जि सोबाय बर'फोरनिफ्राय ख्लाब थांगासिनो। जोंहा मुस्लिमफ्राबो जि सोबाय बर'फोरखौ बे समाव। मुस्लिम धोरोम माने इस्लाम धोरोमाव कनभार्ट जालांबाय। सोरबाया बामोनफोरनि फारसे माने सरना गथ' जालांबाय माने सरन लाहैबाय। जों खृष्टान मिसनारिफोरनाव बिसोरबो आरो बाप्तिस्मा लाहैलाजोब्बाय बेबायदि आरोखि। अब्ला नाम लानानै बेहाय सोलिफैगासिनो दं। गतिके बेखौ जोंबो शास्त्रआव गासिबो जुदि ब्रह्म लिरनायखौनो मोनजोब्बायब्ला, शास्त्रनि गुबै बाथ्राया जुदि ब्रह्मआवनो थाहैजोब्बायब्ला, हा दै बार अर अख्रां गासिबो जुदि ब्रह्मनिनो जोबब्ला, ब्रह्मआनो मारब्ला, अब्ला आं जि धोरोमाव दीक्षा लादों बेखौ बे ओनसोलनि मिथिनो थाखाय बेखौबो ब्रह्मखौनो होजागोन नामा थाबाय आरो बिनिबो मोनसे सिद्धान्त। आरो बेराफारसे बे धोरोमनि जिथु आचरण फोरोंनाय जिथु आदब खायदा बिनि सान्थौ सानस्रि बे धर्मनि बेथ' जोबोद मोनसे परिबर्तनशील मोनसे लामा दङ जायजों गंसे न'खरा सोलायनो हायो, जायजों सासे व्यक्तिनि जिबना पूर्णांग भाबै सोलायनो हायो, जाय धर्मनि गियानजों मोनसे समाजानो सोलायनायनि मोनसे जोङो माबाखौ नोजोरखौ नुहुरदों। बेबायदि अबस्थाखौ लानानै बेनिखायनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ ओजोंहाय धोरोमनि नाम नांगौ मोनसे, ओजोंहाय आरो माबानि नाम नांगौ मोनसे, मा होनो उपाधिखौ सोलायनांगौनि मोनसे। मानोना जोंनाव बसुमतारी, दैमारि, नार्जारि होननाया बे सम गोदोलायबायना गैला। मारो गोदोखौ माने बै बामोनफ्रा हाबफैबाय। नार्जारि होनबा नोंखौ मुगैबायथ' एखेबारे मेस होनबाथ' जों मोनसे जाथिखौ सिनायोमोन। दाबो जों मेसे होननानै बुङोब्ला नेपालाव थाबोनाय बर'फोरखौ होननानै बुङो। दा बहाथ' मेस होनबावनो लेसावसो लांबाय। उपाधिखौलाय मेसखौनो लिरो। गासिबो नों बसुमतारिबाबो मेस, खिन्थु भाबा लेस माने बोरमा। जेरावबो उदायै, ना धोरोमाव मोजां, ना रांखान्थियाव मोजां, ना शिक्षायाव मोजां, ना धनाव मोजां, ना महर मुस्रियाव मोजां, ना समाज बेबस्थायानो मोजां नंखाया। नङामोनबोथ' जों रायखुमानानै माथो जाबावनो, नङा होमबा? मोजाङानो नंखाया। बा गासिबो मोजां नङा। बे बोरमाथारलै उदायफ्रा बेनायनि बोरमाथार बे म्लेसानो थाहैबाय आरो बोरमा माने म्लेस बेबायदि आरो। दा बेबायदि अबस्था बे मुगै जाबाय। बामोनफ्रा मुगैनो हमो, हारसा बांगालफ्रा मुगैनो हमो, मिसनारिफ्रा जोंखौ मुगैनानै बराय लाङो, अनुकुल ठाकुरा जोंखौ मुगैयो बेबायदि। अब्ला बेफोरखौ उद्धार खालामनोबा जोंनि उपाधिखौ जुदि बर' बसुमतारी दैमारि होनबाय थायोब्ला, बेखौ खोमाबायब्ला नेक्स्टआव जेनेबा बेखौबो जों उद्धार खालामनांगौ। माने जाहाथे बयनिबो नोजोराव भारतीय माखासे दर्शनखारि माखासे माबाफोरनि गेजेरावबो गोरोबनायनि थाखाय जों उपाधिखौबो सोलायनो हागोन नामा। दा बेखौ लानानैनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ परमहंसनि खाथियाव थांनानै बे उपाधि सोलायनाय जेनेबा ब्रह्म उपाधि लिरनो हासिगोन नामा होननानै सोंहैनाय, आरो बे धोरोमनि माबाखौ मुंखौ मा होननानै फोसावनो होननानै बुंनाय, बेखौ परमहंसनि खाथियाव थांनानै सोलोंहैफिनदों। माने आदेश लाहैदों आरोखि। बे आदेश लाखांनायनि उनावसो परमहंस बुंबाय जे नों ब्रह्म धर्म मुङैनो प्रसार खालामनो हागोन। दा ब्रह्म धर्म जाफैबाय नङा होमबा?
ब्रह्मफ्रा थाबाय सैथ धर्मआ जोङो आसामाव जानाय बेखायनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ फोसावनाय धोरोमनि मुंखौ मा होनना सिनायखो ब्रह्म धर्म होननानै मिथिबाय बेबायदि आरोखि ब्रह्म धर्म होननानै मिथिबाय जों होमबा गौतम बुद्धआ सनातन धर्मआव दीक्षा लाबाय बियो गाव गियान उपलब्धि जाखानाय प्रसार खालामना मा जाखो बौद्ध धोरोम जाफैबाय कालिचरण ब्रह्मआ दीक्षा लाबाय बियो सैथ धर्मआव गियान उपलब्धि जाखानानै बियो प्रसार खालामबाय ब्रह्म धर्मखौ ओंखायनो जोङो बेखौ मालाबाबो कलिकातानिफ्राय लाबोनाय ब्रह्म धर्म होननानै बुङा ब्रह्मनि गियानाथ' सारा बिश्वआवनो गोसारना दंखायोना लाबोआखै जों हारसा बांगालनिफ्रायबो बे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनिफ्रायनो बिनि गियाननिफ्राय बेरखांनाय मोनसे जोबोद गिदिर आरो गोजौसिन थाखोनि भारतीय जितु जोंनि फोथायनाय धोरोमनि फोथायनाय आदर्शनि जोनोम मोननाय ब्रह्म धर्मआ ओंखायनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनिफ्रायसो जोनोम जानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मआनो फसंना गालांनाय ब्रह्म धोरोमनि जों दा ब्रह्म धोरोम सिबियारि जों बेहाय दोननांगोन ब्रह्म धोरोम हिसाबैनो बे प्रसार खालामै दा ब्रह्म धर्मआ जों दिनैसिम फैदों बे ब्रह्म धर्मनि मुङा मालाबाबो होजाबजायाबो होफायजायाबो एखेयै थागोन बियो बिनि सिबिनाय प्रथाया मालाबा खम बेसि लायै ओनसोल लायै ओनसोल बबेबा खम बेसि जागोन बेहाय गिदिर बाथ्रा नङा नाथाय जों जायखौ फोथायदों जायखौ खुलुमदों जि नितिजों थांदों जयग'नि खान्थिजों सान अखाफोर खुलुमदों बेयो ब्रह्म धर्मनि खान्थिजों खुलुमदों बेबायदि आरोखि अब्ला गौतम बुद्धनि माथो हेफाजाब जाखो गौतम बुद्धआ सनातनाव दीक्षा लानानै गौतम बुद्ध धोरोमखौ प्रसार खालामनो हादोंब्ला सैथ धर्मआव दीक्षा लानानै बे ब्रह्म धर्मखौ प्रसार खालामदों एखे सेम बराबर जाफैबाय आरोखि थिग बेबायदिनो गौतम बुद्धआ जि नितिफोरखौ प्रसार खालामदों बेबायदि नितिखौ बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो गिबिसिन मुलुगनां धोरोम होननानै सोरखौ मिथिगौ गिबिसिन भारतनिफ्राय जोनोम जाग्रोदों बे जाबाय बौद्ध धोरोम बौद्ध धोरोमा बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइ सिगांसिन मुलुगनां जायगा आवग्रिनो हाग्रोदों दासिमबोथ' बेखौ मोनबेसे 18थासो हादोरफोराव बौद्ध धोरोम फालियो इउरपफोर बायदियावथ' बेसे गाग्लोबजानाय नाख्रेबजानाय जों बर'फ्रा जेरै 19 जौथाइनि सिगां 18 जौथाइफ्राव गाख्रबजाजोब्बाय मुगै जाजोब्बाय नासयजाजोब्बाय इउरपआवबो इउरपियानफोरा बेबायदिनो गादबजाजोबनायमोन जेब्लानिफ्राय बिसोर बौद्ध धोरोमाव कनभार्ट जाबाय बौद्ध धोरोम सिबिनो हमबाय गौतम बुद्धनि धोरोमखौ बे धोरोमनि गियानजों बिसोरो गियान उपलब्धि जानानै समाजाव मोनसे सोलायनाय लाबोनो हायो बे समाजाव सोलायनाय लाबोनो हाखांनायनि उनावसो लासै लासै इउरपियानफोरनि डेभेलपआ जौगाखांबोबाय दिनै इउरपियानफोरनि डेभेलपखौ आरो मा रायलायबावनो नङा होमबा ओरैबायदि गोजौ थाखोनि जायखौ जों बे खरफोरखौ इउरपनिफ्रायसो जों मोनबोयो बेबायदि आरोखि नालाय धोरोमनि सोलायनाया माबायदि अबस्था लाबोयो आच्छा बेखौ नायोबा दिनै इउरपनिफ्राय लानानै थाइलेण्डनिफ्राय लानानै चाइनानिफ्राय लानानै म्यानमारनिफ्राय लानानै बांलादेशनिफ्राय लानानै बबेबा ब्रह्म देशनिफ्राय लानानै गासिबो जुदि गौतम बुद्धनि धोरोमा बुद्धआ प्रसार जानानै सारा बुहुमनि गेजेराव 18टा कान्ट्रियाव जुदि मानिजाबायब्ला गासै 50 खौथि सुबुंफ्रा दिनै बौद्ध धोरोम आजावबायब्ला होमब्ला बुहुमनि गेजेराव बिसोरो 7% बियो सुबुं अनजिमाखौ बौद्ध धोरोमा जेरै धोरोमनि गियान होनानै खांनो हाबायब्ला होमबा जोंनावबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ बिनिबोथ' खम नङा जों बर' हारियाबोथ' ओरैबायदि गादब जानाय मुगै जानाय जोंनो अगियानखा दा जों अगियानखौ गुबुना गादबा सोरथो गादबफैनांगौ जागोन नङा होमबा जोङो ना मावनानै जानो रोंगौ ना न' गंसे गोरा लुनांगौ ना बुरजा फरायनानै देश सालायनायनि सिन्था साननो रोंगौ ना रायजोखौनो हमथाफिननो हाखो ना धोरोमखौनो नाबथानानै लाफिननो हाखो ओरैबायदि माने सिद्लि बिद्लि अबस्थायाव थानांबाय संस्कारबिहीन साब सिखोन थानायनि बाथ्राखौनो जों साननो हाला लोंनाय जानायजों आबर्जना जानानै जोंनि अबस्थायानो बिराद माने सिलिंखार बायदि जालांबाय बेखौलाय गुबुना अनसायफैगोन नोंखौ थगाय थसिबाबो नोंखौ खृष्टान धोरोम लाहोयोब्ला नों खृष्टान धोरोमनि सिङाव हाबनाय लोगो लोगो नोंखौ हनै बाइबेलनि सरसा होनोसै इसोर खुलुमनायनि गियान होनोसै लेखा फरानि एसे गियान होनोसै आरो सोरबा बामोनाबोथ' हाबफैखासिगोन ना बामोनाबो बे मानसियाथ' बे जादाथ' गोग्लैसोथारबाय बे हारिखौ एसे अनसायनांसिगोन जों धोरोमनि गियानजों हाबफैखासिगोन बियो जोंखौ हाबफैखासिगोन हाबफैबायबो लाना थांबाय बिसोरो गोबां मानसिफ्रा बिदिनो सरनिया जाहैबायबो देखा दास जानानै थाहैबाय बिसोरो हनै शंकरदेबनि धोरोम लाहैबाय सोरबा बायदि बायदि रोखोमनि धोरोम लाहैबाय बेबायदि अबस्था दा बिदि लाहैनाय लोगो लोगो खहाया मा धोरोम लाहैनायावथ' जोंहा खहा जाया नाथाय संस्कृतियाथ' खहा जालांबायना संस्कृति माने हारिमुवा जोंनि गाननाय जोमनाय जानाय लोंनायजों आदा आगै बाजै होलायनानै जोंनि जिथु आखुन भाब बे आखुन भाबाथ' गोमालांजोब्बायना बेयावसो जोंहा नस्थ' जानोसै दा बेफोरबायदिनो जोंनि खहा जाफुनाय समाव गुरुदेव कालिचरण ब्रह्म होनबा ब्रह्म धर्मखौ प्रसार खालामनानै बे हारिखौ उदार खालामफिनाखै नामा
खालामफिनबाय नङा होमबा बा बे गौतम बुद्ध आरो गुरुदेबनि गेजेरावथ' माथो फाराग थाखो बांद्राय फाराग नङा आरोखि बेबायदि आच्चा बेखिनियाव आं बेखौ बुंबाय जे दानिया जों गुबुन गुबुन बिथिंजों एफा एफा रायलायनोसै माने आं एफा रायलायलांबाय थागोन आरोखि खनसेनो आयदा मोनसे होनाय जायासै नालाय थुख्रा थुख्रा रायलायलांसै आङो बेबायदि दानिया फैदो जोङो बै समनि थासारिया जोंनो मा मा गियान फोरोंदों दिनैनि दिनाव आरो बैखौ जों मानो रायखांनो गोनां जादों दिनै बैखौ रायखाङाब्ला दिनै जों आन्दाज मोननाय नङा जों मासिम सोलायफैखो आरो जोंहा सोलायबावनांगौ दंना गैया बै बाथ्राखौ जों साननो हानाय नङा बेखायनो बारलांनोथाय जों गोबां गियान सोलोंनो गोनां थायो फैगोनखौ जोङो माबा मोनसे थांखि लानानै थांनो हागोन नाथाय बारबोखानाय गोदोनि बे गोदोनि जाबोखांनाय माखासे बिथिंफोरनि रेगाफ्रा जोंनाव दागो थालाङोबा बिनिफ्रायनो जों गोदान गियानखौ सोलोंनो हायो बेबायदि थांनोसै दहाय जेनेबा जोंहा बासुमथि आइया गोबां आइजो माहारिनि सायाव गुरुदेबनि मावनानै गालांनाय माखासे बिहोमाफोरखौ रायखांदों गोबां मोजां मोजां तथ्यफ्रानो बेवहाय हाबनानै थांखाबाय आरोखि दा बेजों आं सरजाबदेरनानै दिनैबो बेखिनि बाथ्राखौ आं बुंनो सानबावबाय मानोना बेखौ बुंनायनि खारना जाहैबाय दाख्लै रादाय खाजेननाय समाव बेहाय फैजेननायनि रादाय खाजेननाय समाव जा सर्बेस्वर बाबाया आंखौ एसे बुंहरबाय जे जोंनि ओनसोलाव एसे आइजोफोरनि सांग्रांथिखौ नांबावगौ गोनां जादों दिनैनि दिनाव बेनिखायनो आइजो माहारि सांग्रांथिनि सायाव गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ मा मा हाबा मावनानै थांखो बेफोरनि सायाव जों गुवारै बाथ्रा सावरायबावनांगोन होननानै एसे खोथा हरदोंमोन लायो माने बेखौ लानानै आङो थांनाय बोसोराव सार्टिफिकेट टाइमानो एसे सरसा खालामनांदोंमोन बेखौ लानानै दे होमबालाय बे थाखानायखौनो दामहै खिन्थिलांनानै एसे ओंखाम बोथिसेनि आन्थालाय माथो जाबावनो होननानै फैबाय आरो आं जेनथेन दालि ओंख्रि ओंखाम बोथिसे मोनजाबानो जाबाय गोदान केसेट दामफानानै होननानै फैबाय बेबायदि अबस्था दा 100 बोसोरनि सिगां आनखि जों उन्दै उन्दै समावबो जों एसे नुबोदों हमना दिनै 40-50 बोसोरनि खोथा नङा होमबा 40-50 बोसोरसिमावबो बिनि रेगाफ्रा सोलिबोदोंमोन जायफ्रा दिनै 60-70 बोसोर जाफैबाय बे आइमोनहा फुरा बुजिगौ खिन्थु जोंथ' नुबोबायल' एफा दा जोंनि आबैमोनहा जोंनि आइमोनहा मिथिगोन आरो बै अबस्थाखौ बिसोर भुक्तभुगि आरो दिनैनि गोदान लाइमोनफ्रा बेखौ नुहुरलाबो खोनालाबो बैसोरनि खस्थ'खौ बिदि जाहैगोन बे समाव जोंनि बर' हारिनि गेजेरावबो हिनजाव आरो हौवा माहारिफोरनि गेजेराव एसे फाराग थानाय दङमोन बियो बर'फोरनावल' नङा सारा माने गुबुन गुबुन सम्प्रदायफोरनि गेजेरावबो हौवा आरो हिनजावफोरनि गेजेराव फाराग थानाय हुदाया दंमोन गेदेर उन्दै सानो हौवा मानसिखौ एखेबारे इसोरनि आगदा आखाइ बायदि सानथारो आरोखि दा जेरै फिसा हौवा होनबा माने आंगो बायदि मोनलाय न'खराव फिसा हौवा जोनोम जाबाय एकदम लोखि बिराद गोग्गानाय मोनगोन आरो गोदोब फिसा हौवा जोनोम जानायखौ समाजाव ओरैबायदि गोग्गानाय लायो माने इसोरनि असे फिसा बिदि सानना लानाय मोनसे हुदा परम्परागत भाबै जोंनाव फैखाबाय थादों नाथाय हिनजावनि फिसा होनबा एसे माने सेकेन्डआवसो साननो नागिरो बे हुदाया दासिम एफा दंबावोखौ जों आन्दाज खालामजायो फिसा हिनजाव होनबाथाय बै समाव 100 बोसोरनि सिगां माने बेखौ निकृष्ट अबस्थायाव दोनखायोमोन बेबायदि अबस्था